खनसे नायसं। खायसे खायसे नों खनसे नायसं। खाथियाव रायदो खेबा। देलै हेल' लोगोफोर, नोंसोरखौ आंनि दुखुथिया गोरबोनिफ्राय फिन खोमसे बरायहरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ इन्टारेस्ट जायो ना जाया, माबादि जायो, जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मेगिफोरखौनो जासाबलायनोसै। बिमा फिसा खाथामबा। ओंखाम जालालै लोगोफोर। जागोन आंहा। नों जा रायख'नालाय। मेगि खुरैसे इजों थानो हायो। हालाय बाथ्रा दं, होख्लायलायनोसै लोगोफोर मेगिखौनो। बेलेबाथ'। दिनै माइरं गैया। सिटिं सिटिं। मेगि जाना थागोन नोङो? जौ सेरेब गारजोब्बाय लोगोफोर, अनलि सिटिं। एनारजि मोनो एनारजि। एसेबां गुदुंखौलाय बोरै जानोलै? जा गुदुं गुदुं जानांगौ। मा? ओइ हावखुलिसो नाङा। है, गुसु खालामनांगौ। फ्रिजाव सोना दोनथां दसे होनबा। नायनो जाथ'आ। संख्रि नाङाखै आरो। ना संख्रि होबालाय माबा मस्ला थाखायो। संख्रि होआखै नङा बोरमा। मस्लायाव थाखाना संख्रि होबालाय। संख्रि नांगौ एक्सट्रा गुदुंथारलै। बेदरनि थाव बानायदो। दालि दावदै रुनाय। दावदै रुनाय दालि जाथ'ला खोमालै। ए दावदैया माबा नङा। दावदैखिनिखौ जासिगोन हर। मोजा मायबा जाना फैखादोंखा। जाना फैयाखै, इन्टारेस्ट गैला आं दावदै माबा ओंखाम सोखाम जानो टेनसन जाबाय नोङा, एसे टेनसन जाबाय दों लोगोफोर। मानसिनियालाय जिबनाव मानि टेनसन? मा टेनसन थादों नोंलाय? मा टेनसन जादों? ओइ। फैसानि टेनसन जाबाय दोङो। नोंबो एसेबो मेेनटेन खालामनो हानाया हर। दावदैखौनो जानांसै आं, ओंखाम जाला, दावदैखौनो जाना थानोसै लोगोफोर। दालि मार गथा संदो। होम? दालि मार गथा संदो। जाला सामफ्राय लकेल दावदै हाम। बेलाय एख' गैया, लानथं थं जानायल' लेनजाय सोमाव सोमाव दाय खिनार अलसिया। आरो मासेया इयाव आन्दुआ दोङो। फालथं गाना मोन गाना एकदम जानायल'थार, जानो गोनांबा खारबोखाथारो। लेनजाय सोमाव सोमाव होगोन नोंखौ लांथं थं गाजा खिथिबाय आरोना थां। बेनो लोगोफोर, जोंहा आलासि फैदो, आंनि बिब'नि फिसाला। क'क्राझारनि। भागिनसोमोन फैदो, भागिनसोमोन, भागिनसोमोन फैदो। ओइनो भागिनसोखानिया बा जब्द जब्द जाजोबखोलै। सासेया माबा आदिबासि, सासेया नेपालि स्टाइल जालांगारबायलै। फैसाफोरा बेसे लाबफाखादो फैसा हा? 100 दोन फैद'। बिमाया फैयाखै लोगोफोर, सानैजों फैदों क'क्राझारनिफ्राय। बासाव थिखांना हरनाय माया इसोर नोंसोरखौ हा? फैसा बेसे हरफादो? नोंनोलाय? 100 थाखा दोन फैदो नङा? बेसेथ' बेसे हरदों, बेसे हरदों? मिथिया। हा, नोंनि आखायाव फैसा गैया होमबा दा? दं। बेसे दङ? 100। 100 दोन फैदो। हा? 100 दोन फैदो। ए बिमाया माने माने बास सालायनो नागिरनायावनो फैदों। मा होनदो? लाजिबाय दे बेगा बन। बोरैबा आदिबासि स्टाइल, नेपालि स्टाइल। गियासै नोंसोर बासाव सानैजों? गियासै बासाव? गियासै सानैबो हा? मानो गिनो नाङा राजा। सानैजोंनो फैदो लोगोफोर आलासि जानो, भागिन क'क्राझारनि, आंनि बिब'नि फिसालाफोर। माने जा आब'आ फैफायाखै आरो बिसोर सानैखौ बासाव थिखांना हगारहरदो। दे दे गानस्लायदो गानस्लायदो गानस्लायदो। मेथाइफोर लाबोना लाबाखै आरो मा मेथाइ लाबोदो? हा, नोंसोरनि थाखायसो, जोंनि थाखाय लाबोआखै? ए लाबोदों लाबोदों। अ दे बहन जानोसै। नायनि बेनो मिथिया बेनो बेनो। अलाय नोंलाय भैयासो लाबोदों। मा ए जाबायलै, बुरजा लाबोनांगौ। गल्लाफोर लाबासै होमबा? हा? गल्ला। गल्ला। कालागानफोर। ए दे दे ओंखार। गानस्लायदो ड्रेसफोरा। जोङो दा बखै माने लामाखौ सिनायाखै, बिराद हर जाबाय, खिन्थु गारिया माखै लांदों जों हिसाबै थादोथ'। तावला बस गुवाहाटिनिफ्राय फैदों दिनैसो। मन्दिर मोनदों, मन्दिर এই মন্দিर मोनबाय शिब बाबा बोले। जों दा थांगासिनो, खिन्थु बहा थांगोन बेखौ खोन्थाया आरो लोगोफोर। माने पाहाराव गाखोबाय नै दानि लामा एसे गोजौ ब्रिज। बे जाबाय मा ब्रिज होनो बेखौ? सरायघाटथ' नङा, आलदा ब्रिज। नायलांबाय था लोगोफोर, जों बखै मोनहैगोन। लागाव चलो, हाथर साफ्रा साफ्रा बेरायना फैबाय। लोगोफोरा मिथिखागो जाखुन्दा स्टाइलनि मानसिखा नालाय आव। मोमो साखायनो गुदुंथारलै दा। टेस्टि मा टेस्टि। आगलायनायखौ होनांब्रा लिंहरलायना बुजियाखै। टेस्टि जादों। बेवनो ओइ, फैसा मोना दिनै, गाबोनसो मोनगोन। सोरनो लानांगौ? बाखि। नङा, नों बुकिं थाङा एसे थानो दिनै। ओंखाम उखैदोंलै। माथ' नङा नङा जाबायला। बाखि जालायबाय। मेनला न। ओइ। मेनला न सोर? गाले बाबे। Leg piece, fantastic leg piece. गला। पियास मोदोमनाय पकरायाव। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मा खालामनांगोन होननायसो मोनसे। नोंसोरनो गांलाय मानो नांगौ? देनाय होनसुं। साबसक्राइब खालाम। इयाव होन, मा मा खालामनो। होनबाय दं आंलाय। बे मा मा खालामनो होनो? साबसक्राइब खालाम। ओमफ्राय? ओमफ्राय मा होनखाय लाइक खालामनांगो। इयाव नायना होन। मानियाव बे मोजां नायनांगौ? होन। हाला आं होना। खनसे। खाथियाव होना। खनसे नायसं। खाथियाव रायदो खेबा। देलै, खनसे नायसं। होना। दे। नै गैला गैला गैला। गैला। मटर। दे, दे, खनसे नायसं। ओइ र' फैना आंखौ र'। देनाय, खनसे नायसं, खनसे। होनबाय दे, होनबाय दं। मा होनो? लाइक शेयार साबसक्राइब खालाम। आंखौ नङा, इयाव होन दे, खनसे नाय। खाथियाव खिया रायलायथारबाय। दे, लाइक आं शेयार नायनो फैबाय। कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनायसं दे खनसे। दांगो दांगो र' बे बन्द खालामथ'। दे, खनसे होनदोसं, दे होनदोसं। ओइ, आं दै दोनदां लानोसै। दे, होननायसं, खनसे होननायसं दे, खनसेल' होन दे। होनबाय दख'। लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनांगौ दे दे। होनबाय दख'। दे, नै खनसेल' नै। ओइ, आं खिनो ओंखारदों।